गोजोननाय थाबाय सारनिसिम। जे जायगायाव बर'फोर दं आरो जे जायगायाव हारसाफ्रा बर'फोर जानजि खाफ्रादों माखासे सुबुंफोरा। आंनि माबाया रिमिजिमि डान्स कचिं सेन्टारा दिनैनिफ्राय जागायबाय, मानगोनां सार दिलिप नार्जारि सारनि बेखेवनायावहाय। दा आङो फोरोंनो आखायाव लादों बर' सुबुं मोसानाय, आथिला मोसानाय आरो बर'नि सेथि सोलोंफारि गासारि आरो नैथि सोलोंफारि मोदोम सादिनाय। आं बेखौ दा बे उन्दै उन्दै गथ'साफोरनो आं फोरोंनो आखायाव लादों। आं जा रोंदों जाहाथे बेखौनो आङो बिसोरनो फोरोंगोन आरो आंनि सोलोंनाया दानो जोबनानै थाङाखै, आं सोलोंबाय थागोन आरो आंनि रोंनायखौ आं गुबुननोबो फोरोंगोन। बुंनो सानो जे दिनै रिमिजिमिया बिनानावा दिनै गामि गोदोसोनानै थानाय जिथु सोलोंनो लुगैयो गथ'फ्रा, सोलोंनो फोरोंग्रा गैया, बेयाव दिनै बिथाङा खुलिनानै दिनै गथ'फोरखौ मोनसे इनकारेज, मोनसे रोंगौथि खालामनो सानदों। खुब गोजोनथाव बाथ्रा। दिनै बे खान्थालगुरि गामियाव मोनसे रिमिजिमिया कचिं सेन्टार खालामनानै जे सुबुं मोसानाय अर्थात मडार्न मोसानाय आरो लोगोसे जे बर'नि जे मोसानायनि सिगां रोंग्रोनांगौ आथिं गानाय आरो आखाइनि हरनाय गासारि आरो बेसिक गासारि आरो मोदोम साजिनाय, बेखौबो बिथाङा लाफादों। खुब मोजां। दा बिदिनो जोंनि एरियायाव बा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा मोनब्रै बिटिआरआव जिथु जों जिल्ला दं, बेफोराव बे दुलाराय बर' हारिमु आफादा बे फोरोंथाइखौ जोंनो दाब दाब जायगायाव वार्कशप मावबादा लाबाय थादों। थ' बिनानावाबो निस्सय बे मावबादायाव बाहागो लादोंमोन, बेखायनो बे बिनानावा रोंनानै गाव गथ'फोरखौ फोरोंनो सानदों, गावबो रोंनानै गुबुनखौबो फोरोंनो सानदों। बेखौनो माने बिनानावनो बाख्नाय बान्था बावो, जाहाथे बिनानावा गावनो रोंनानै गुबुन गथ'फोरखौबो फोरोंनानै गुबुन गथ'फ्राबो आरो रोंनानै आरो गोसारथों, रोंबावथों, आरो जाहाथे जेरै फिथाइ गेरेमसा खालामथों, फिथाइ थानानै बेगर बारनानै बिबार बारना आरो गोदान खिलिफिनो, बेबादिनो जाहाथे बे एरियायाव आरो हारिमु जांख्रिथाय जोरबावथों, मोजां आरो जाफुंथों होननानै आं आसा खालामो। बे जोंहा रिमिजिमि बसुमतारिनि माने नैबे मावबादा आरो फोरोंस्थान माने मा होनो फसंस्थान मोनसे मावबादाखौनो होनजायो बेसिकेलि। बे जिनिसखौ बिदि आखाइयाव लानानै दिनै नैबे गामि ओनसोलाव जेरावनाखि माने रोंगौथि गोनांफ्राबो उन्दै उन्दै गथ'साफ्रा स्कप मोनाखै, जायगा मोनाखै, फोरोंग्रा सासे फोरोंगिरि मोनाखैमोन, बे जायगायाव बिथाङा बे हाबाफारिखौ लानायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोंबो आसा खालामो बिथांनि दैदेननायावनो नैबे ओनसोलनि माने सुखानजरा खान्थालगुरि गामिनि जे ओनसोलनि गथ' गथायफोर दङ, माने जायफोर सोलोंनो गोसो जानायफोर, बिसोर बिनि फोरोंनायफ्रावनो बहुद रोंलांगोन बा गोजौनिफ्राय गोजौसिन सोलोंलांनो हागोनखौ जों नुहुरदों। आरो इयुनाव बयबो रोंगौथि जानानै बयबो माने गोजौ थाखोआव माने बिसोरबो फोरोंगिरि जाहैनो हागोन, बिसोरबो इयुनाव माने मुलुगाव माने फोरोंलांनानै माने नाम खालामनो हागोन आरो फिउसारनि माबा मोनसे गावनि राहा थांनानै थानायनि राहा मोनगोन होननानै आंबो आसा खालामनानै माने बेखौनो जोबोद मोजां मोनदों आरो बाख्नायदों आरो।